खुलुमबाय लोगोफोर, बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै 10 नभेम्बर 2025। दिनैनि दिनाव बै मोन 12 राशिफ्रा केरियार, धोन आरो सावस्रि बिथिङाव मोजाङै बारलांगोन, नाथाय खायसे बिथिङाव साबधान जानाया मोजां। फै दानिया मोन 12 राशिनि सोमोन्दै मिथिना लानि। गिबि राशि महरै मेष राशि। मेष राशिनि खायसे सुबुंफोरा दिनैनि दिनाव बेफार फालांगियाव लाब खालामनो हानाय जागोन। मेष राशिनि सुबुंफ्रा गोबाव समनिफ्रायनो मायबा खामानिखौ मावफुंनो थाखाय नाजाथाबदोंमोनब्ला बेयो जाफुंसार जानो हागोन। धोननि बिथिङाव मोजां। मायबा मोनसे गिदिर थिरांथा लानायनि सिगां गासैबो डिटेल्सखौ बिजिरना नायनाया मोजां। मेष राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 5 आरो लाकि गाबा जादों गोजा। वृषभ राशि। वृषभ राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजां। समाजारि बिथिङाव बाहागो लानो हागोन। खामानि बिथिङाव गोसो होना मावलांनाया मोजां। सुथुरनिफ्राय साबधान जानानै था। खायसे थाबथानानै थानाय खामानिफोराव गोसोआ असान्ति मोननो हागौ। वृषभ राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 9 आरो लाकि गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। मिथुन राशिफोरनि सुबुंफोरा समाजाव मान सन्मान बृद्धि बारायहोनो हागोन। गावनि साननाय हनायखौ गुबुनफोरनो बुंथिना लायैया मोजां। बेफार फालांगियाव मोजां लाब खालामनो हागोन। खायसे आनजादाव लोगोनिफ्राय मोजां रादाब मोननो हागोन। नखर बिथिङाव बाहेरानि बारहावानिफ्राय जानगाराव था। मिथुन राशिफोरनि लाकि गाबा जादों गोथां आरो लाकि नाम्बारा जादों 3। कर्क राशि। कर्क राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना उन्नति जागोन। खामानि बिथिङाव गोब्राबथि नुजाथिगोन, नाथाय नोंथाङा बेखौ नाजाथाबोब्ला जाफुंसार जानो हागोन। नखराव गोजोन फैगोन। गथ' गथायनि बिथिङाव गोसोआव असान्ति मोनखांनाय सोमजिनो हागौ। कर्क राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 2 आरो लाकि गाबा जादों गुफुर। सिंह राशि। सिंह राशिफोरा दिनैनि दिनाव गोसो बायदि खामानिफोरखौ मावलांनो हागोन। सम्पति बिथिङाव जौगासारनाय मोनगोन। सावस्रि बिथिङाव साबधान जानाया मोजां। गोसोनि सिन्ता भाबना गोजान जागोन। सिंह राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 1 आरो लाकि गाबा जादों गोथां। कन्या राशि। कन्या राशिफोरनि थाखाय मोजां। धोननि बेलायाव साबधान था। रावनोबो दाहार होनो नाङा। गेदेमाफोरनि बोसोनखौ मानिना सोलि। नखरा मोजां खुसियै बारलांगोन। कन्या राशिफोरनि लाकि गाबा जादों गोथां आरो लाकि नाम्बारा जादों 6। तुला राशि। तुला राशिफोरनि थाखाय एसे साननो गोनां सान। खामानि बिथिङाव गोसो होनाया मोजां। धार्मिक बिथिङाव बाहागो लायोब्ला गोसोखौ सान्ति मोननो हागोन। फिसा फिसौनि खायसे जेंनाफोरा जोबस्रांगोन। तुला राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 7 आरो लाकि गाबा जादों निला। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना गोरोबलायनायजों बारलांगोन। सरकारि खामानिनि बिथिङाव जाफुंसारनायनि चान्स दं। वृश्चिक राशिफोरनि खायसेफ्रा लाब खालामनो हागोन। नखरनि एना एनि जोबस्रांगोन। वृश्चिक राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 4 आरो लाकि गाबा जादों मेरुन। धनु राशि। धनु राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजाङै बारलांगोन। हाबा जायैफोरनि थाखाय गोदान सोमोन्दो फैनो हागौ। खामानि बिथिङाव सन्मान मोननो हागोन। खरसा बिथिङाव सेफटि लाखिनाया मोजां। धनु राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 8 आरो लाकि गाबा जादों गोमो। मकर राशि। मकर राशिफोरा केरियार बिथिङाव मोजां बारलांगोन। आय बिथिङाव बृद्धि बारायहोनो हागोन। नखरनि हेफाजाबजों गोदान मोनसे खामानिया फुरा जानो हागौ। मोजां मोनज्लायनायाव मोजां। खरसा बिथिङाव सेफटि जानाया मोजां। मकर राशिफोरनि लाकि नाम्बारा 10 आरो लाकि गाबा जादों गोसोम। कुम्भ राशि। कुम्भ राशिफोरनि थाखाय दिना मोजां बारलांगोन। खामानि बिथिङाव बाधा सोमजिगोन। नखराव जेंना सोमजिनो हागौ। साख्रि बाख्रि बिथिङाव मोजां खौरां मोननो हागौ। कुम्भ राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 11 आरो लाकि गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। मीन राशिफोरनि सुबुंफोरा धोननि बेलायाव मोजां। नखराव गोरोबलायनाय फैगोन। खरसा बिथिङाव साबधानै सोलिलां। जात्रा फारसे मोजां। थाथ'नानै थानाय खामानिफोरा जाफुंसार जागोन। मोजां मोनज्लायनायाव मोजां। सावस्रिया गोग्गो थागोन। मीन राशिफोरनि लाकि गाबा जादों निला आरो लाकि नाम्बारा जादों 12। लोगोफोर, नोंथांमोना बे 12 राशिफोरनि सानसेयारि फान्जामुथिखौ मिथिनो हाबाय जानांगौ। बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि फान्जामुथिखौ जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे दिनैनि फान्जामुथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।